माथो न'नि मानसिफ्राबो दा फैयाब्रा फैगोनब्रा र'ना होद बिदि जिराय थाबाय थायो ना न'आव बिदि जिरायबाय थायो नामा खावथंथंनो नै दसे ने फैगोन ना मानसि फैबानो फैनांगौब्रा आयु माखौमोन रायलायग्राबो रावबो गैया माबो गैया एसे मोजांसो जिरायना थानांगौ एसेयाबो ओंखाम जादों फाग्ला बेरे फुंजानि बोथिसेयानो जानोसै नै ओंखाम जानाया खोथा दंमोन औ एसे नोंजोंसो रायलायनो आंजों आयु मिथिनाय मा बाथ्रा दंसै माबा मादै जोङो मोनसे सिनेमा बानायनो नागिरदों सिनेमा मा सिनेमा सिबलै फिल्मलै मा फिल्म बै मबाइलफोराव नुयोना गुसुं गुसुं ए बे नुग्राया आयु बेखौ ओमफ्राय दा सासे बुरि मानसि हिनजाव मानसिनि एक्टिं खालामनांगौ जोंनो आयु आंना थारगेट दङ आं लोंखानाय नङा नोंखौ हागोनखाय जों फैखादों नोंखौ फसायखाथारबाय जोंहाबो आयु आं लायज्लायलाङाहाय जाथारनाय नङा मोनोथ' जायो दसे दसेल' जाथारनाय नङा खोमा जायो मोजांसो एक्टिंआ आयु दा मोजां एक्टिंसो लाखादों नोंनि थाखाय आंहा सानसे मोनलायाबानो थानो हाथारा नोंसोरखि आंनो लोंहोगोन नोंहा बेलासि लोंबानो जाबाय दा आयु नोंसिया हगारगोन हगारा बेबा जों रायज्लायनोसैब्रा नायनोसै र' गान मोनसेखौ थिखोमोन बाबु मोनथिबायथ' र' आं साल लाना फैदों हायोलै एक्टिंखौ हागोन मोजां हागोन बायदि दा नै बाबुमोन साया लोंग्रो गैया मेथाइबो गैया नोंसिया एकदम खिरफिनथार जेबो नङा खामानि लानाया लोंनायाव लागोन लागोन नों ओंखारल' आयु औ र' नोंसिखौ थिनहरना र' नोंसिखौ रायज्लायदे बाबुमोन दे मोजां बुं नोंसिया ओंखारनाय नङा जों दंब्रा मैथा गोखै ना गोखै गोखैया जेरै खैथाम थाङो बिदि सिदाथार मोजां बुजायबानो जाबाय आंहाबो खालाम गोसो जाखाथारो जागोन ना बै हायोथ' हायो हागोन बुरिया खिन्थु लोंमारो खोमालै लोंबाय नै बिफा आलासिफ्रा थांबाय नामा आलासिफोरजों एसे रायज्लायहैयाबा ए आफानो ओंखाम खुरना हो दे आं रायज्लायगासिनो दं ओंखामा जाखांबायबा रायज्लायहैदो आलासिफोरजों आफां खुरना होनसां र' आखाइ आथिं सुना खुरना होनसां आफानो दे खुलुमबाय दे खुलुमबाय दे आलासिफ्रा गोबाव जाबाय खोमा दसेल' ओंखाम जादोंमोन फुङाव बोथिसे जाखांनानै आरो ओंखाम एसे उदैखौ उखैनाय मोननायखाय जाना होबावबाय आं जानांगौलै सानसेयाव बोथिथाम बोथिथाम साहाया मोनलोंबायबा मोनलोंबाय दासो मादैया होना फैयो ओमफ्राय ओरैनो माबाफोर खबर दंमोन ओमफ्राय जों मादैनि थाखायसो फैदों माने जोङो नोंखौ सिनायखायाखै होनबा सिनायनाया जेंगावआलाय माथो नुनाय मोनदों आङो जौखौ लाग्राया बिराद मोजां मोनदों आं लोगो मोनदों दिनै ओंखायनो रायज्लायफैदोंमोन जोङो जों साननैसो थानानै मुभि बानायनो नागिरदों आरो भिडिअ मोनसे बानायनो हायोबाथ' मोजां खिन्थु मोनसे बाथ्रालै ओरैनो नबां जाबां बे भिडिअफोरखौ खालामालासिनो जियानो जा नांगौ जोंहाथ' बर'फ्राथ' जोंनाथ' दुखियाखा जोंना फिल्म इन्डास्ट्रिफ्राबो इसेबां देरखायाखै जेला खम खरसानिब्लाबो जा हायो एसे मेसेज गोनां ओंथि गोनां बिदिनोखा मेसेज गोनां बेखौ आं लुबैयो आरो आंथ' मोजां मोनदों आं नोंसोरखौथ' बिराद मोजां मोनथारो आं जे जोंनि बर' समाजा थांना थानोब्ला जोंनोथ' नांखागौ राजनितिक बिथिङावनो जा रांखान्थियारि बिथिङावनो जा आबादारि बिथिङावनो जा सावथुन थुनलाइयारि हारिमुवारि मोनफ्रोमबो बिथिङाव जों जौगानांगोन होनब्लासो जोंना समाजा थांनानै थागोन आरो नोंसोरथ' गोबां खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो जेने थेनेब्लाबो जोंनि बर'नि माने सावथुन मुलुगखौ नोंथांमोना फोथांगासिनो आं बिराद मोजां मोनदों दा बाथ्राया जोंना जिबायदि सोरांबानो मैखि दैलेले मेख्रख्ल' जाना थायो नोमादैया जागोन आरो दा बेखि रोंथारगोन रोंथारगोन बे थांनो होन्दों ना मादों नोंनाव सोंनानै ला होन्दों आरो अर्डार लाग्रो होन्दों लाना थां एसे जौ लोंनाय मानायफ्रा एसे खम जागोन एसे समाजनि सेन्टिमेन्ट हाबनांगौलाय हिनजावफोरनावबो बेबो एसे हाबथों जों फैदों मालानिफ्राय लानो नागिरदों जोङो बे साननैसो थानानै लानोसै गाबोन जायखिया जौगा खालामजोबसिगोन जोङो खानाया गुसुंखायनो बे फाग्लि बोरनाया जौआ फेना लाबाय दा सेरेबाथ' सावबाय जौआथ' सावबाय जालदाम गोग्लैनानै खानाया गुसुं बिदि खोबथेबाय थायो जेबो नङा जोंना खाथ'बानो जागोन दा खाथ'बानो जागोन हिनजाव मानसियालाय दे ओंखामा जालांनांगोनलै ओंखाम
जालांबावगोनसो सिंग्रा मोनदों दिनै हराव एकदम सिंग्राबो जानानै सिंग्राजों लादो गोथावथार जागोनलै जालांसै औ फै न' सिङाव फैदो फै मबाइला नै मबाइला लादो नै नोंसिना डायलगा दै नोङो बोराय बे बुरि जागोन दे नोंसोर माने मोनसे न' बे रायजो जादों आरो बे न'आव आरो बे न'आव दे जागोन ओमफ्राय नोङो नैयाव सिन्था दुखुआव नोङो जिरायनानै थागोन मिथिबाय ओमफ्राय आंहा मा खालामनांगौ आदैया न' सिंनिफ्राय लासै ओंखारना फैनानै नोङो ओरै बुंफैनांगौ नै बोराय नोंनि आंनि रायजो जानाया खाफालनि लिरनायाव बिदिनोसै होननानै दुखुयै फैनानै नोङो दुखुयै ओमफ्राय नों इयाव जिरायनानै थागोन मिथिबाय केमेराया जाबायना लाखानोसै आं दा मानिफ्राय फैनांगौ ओमफ्राय जोङो एक्सन होनबाथाय नों ओंखारबोबानो जाबाय आरो एक्सन होनबाथाय नों ओंखारबो एक्सन नायलायथारगोन आरो जायो दे मा हाबसै एक्सन होनबाथाय नों ओंखारबोबानो जाबाय दै आदै नोङो आहा फिसासो जायो होमबाबो हिनजावसो जानाय दे एक्टिं खालामलायनोसै एक्टिं हाबैदो जाबादिया दे बाबु दे जोंहाबो होमबा आं हाबसै दै दे रेडि रेडि रोल एक्सन नै बिफा नोंनि आंनि खाफालनि देवलाङा बिदिनोसै रलिं एक्सन फैदो मादै नै बिफा नोंनि आंनि खाफालनि लिरनाया बे न'खरावनो जोङो बिदि नङाखैलै थेत मादै एसे मोजां खालामनाय दुखुयै फै मा गांग्रां गुंग्रां फैलाबायदों बेखौ जुमायनि एक्टिं खालामनोसै खोमालै खनसे नायबावनोसै नङाबा आं जुमाय बाराबो दा आं एक्टिंआव सोलायना होगारगोन दे जासिगोन दे खेबसेबाव दे खनसेबाव दे दे रेडि रेडि केमेरा जाबायना रलिं एक्सन फै नै बिफा नोंनि आंनि जायाखैलै मादै बिदि नङा मा बिलाय आंखौ ओरै मा बिलाय एकदम माबानानै थाब फैब्रा दे ओमफ्राय थाब फैदो ओमफ्राय दा खोन्थादोलाय डिरेक्टराबो खोन्थादो दुखुयैसोबो एकदम मादै गावना माबा सिगारेट फाग्रासो जादों दुखुनिया बोरैबा ओरै जाबोलाय लांदों बिदि नङाना औ लासै नोङो आदैजों नांलायफेराखै नामा गाबलायलायफेराखै नामा गाबलायफेराखै मोजां फैदो दे नै बोराय नोंनि आंनि संसार जानायनि बिदि नङालै दुखुआव बेबायदि ओरै बालवाना मादै एकदम दुखु जानानै फै आंहा बैसागुआव मोसाग्रा नालाय ओरै थांखांलाय लाङो माबा सार बेखौ माबाखौ सोलायनोसैलै सोलायना होदो एक्टिंखौ सोलाय हायोबा बेखौ माबाना होदो बेखौ सोलायना होनोसै खोमालै दे जागोन दे जुमाय फेनायनि जौ फेनायनि मोनसे खोथा दङ ना बेखौ खेबसे हौवाजों बुलायनाय दंना गैया बेखौनोथ' होनदों बुलायनाय आरो ना ओइ बाबु बेखौ खालामसै नै एबार सोलायनोसै बे दानिखौ बुंनांला दै एबार खनसेबा सोलायबाय एबार नोङो बेलेग खालामफिननोसै दे होमबा आं गोसो बायदि बुंनाय नायनि दे कनसेप्ट माने बुजिदों दा कनसेप्टआ सोलायबाय सल'आ सोलायबाय माने नोंना नों दा जेरै खालामदोंमोन ना बिदि खालामनांला एबार माबायदि एबार खालामनांगौ एसे बोराय बुरि नांलायनाय सिस्टेमाव लांसै आरो नोङो जुमाय फेना फैदों आरोखि लोंखायो दा एसे एनै दा लोङो जुमाय फेनानै फैदों नोङो ओमफ्राय हौवाजों बोरायजों नांलायनांगौ मिथिबाय बुजिबाय दा नोङो जौ फेनायखौनो गावनि गोसो बायदि होनानै नांलायलाय जेरै नोङो आदैजों नांलाय नङाना बेबायदि नांलाय खेबसे जुदि जायोबाथाय जोङो सेलेक्सन खालामसिगोन आरो थांसां थिखाबाय दा दे जागोन दे दे रेडि रलिं दे एक्सन नै बोराय हासुदैया जोंना फैदों आङो नै हासुआ मावा दाङा नों बावनो जनानै जाबाय थायो न'फ्रानो गेग्रेबलांजोब्बाय हा बिदिजों संसार जागोन हा ओइ नै बोराय मा मोनदोंब्रा बे सियाराम जिरायनायखौ नायनानै दांग्रोदोलाय आं खाब्लायाव सियाराम जिरायनायखौ मा डिस्टार्ब खालामफैदों नुबाय हासुदैया लोंना फैनानै आं डिस्टार्ब होनबावदों नोङो नुवाखै हांखुजों होग्रोदोलाय आं राखाजोंबा आला आदि बरिया जाबाय दिनै
ना जाखाबाय दा मोजाङै एकदम मोजां मोन Hei, Made. Kasih menang, hei. Dukung Dei. Dukung menang. Sinyau जाखायो होमबा सार मा पिकआप नामा दिनै दिनै थाथ'नोसै खोमा दे होमबा ना Timbalik. दे Tuntun मोजां नोंना जौफेनानैसै आरो दै केरेक्टारा बिराद मोजां खालामथारदों बादिया बरिया एकदम बरिया Kasih menang lah, Made deh. Kasih menang lah, deh. बिराद मोजां मोनखाबाय Kabun आरो खालामबावगोन. दे जागोन दे जागोन दे दे होमबालाय आंखौ दोनना फैबानो जाबाय दा दोननिगोन ना दे होमबा दे आदै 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 नोमादिया मैया एक्टिंखौ हाथारनाय ना बेखौथ' लांनो फैबावबाय आं ए लां एक्टिंआबो जाहैबायदि दुखुनि एक्टिंखौनो एसे बाथ्रा ओमफ्राय लाहासाव माने जाथारिनि मा खालामखो जुमाय फेनायनि होबाय बेयावसो बा एकदम होखाथारो बिदिनो बिराद देन्जार बिदिनो जायो खायफाहा गावबा गाव मोनफा बै कुवालिटिजों गोरोबोब्लानो आर्टिस्टनि जानाखि रोंगौथि बे रोंगौथिया फुरायै नंगौ बेरखाङो नंगौ नंगौ ओंखायनो जोंबो दा मैया बुजिस्लाबनो हायासै बे एक्टिं होना होबाय ओमफ्राय जानांगौ ओंखायनो डिरेक्टरफ्राबो गिदिर गिदिर बलिउड लिरगिरिफ्रा आर्टिस्ट नायै सायख'नानै बिदिखौ लायो बेनो आरो खोथाया दा जोङो जाय मानसियानोखि मालाबाबो गाफेराखै बे मानसिखौ गाफेरनो होबा बेनाथ' जानाय नङा बिदिया दे थिगानो थिगानो दा मैया लोङाखैमोन मैयाना लोंफैथाराखै न'आवबो मानसिफोर गुमानो खोमा जानो एक्टिंफ्रा गोसो दंथारो दे होनबा दे लाना थांबानो जाबाय दे बैथिं दङ दे जागोन दे लाना थांदो होनबा दे औ दे